आदानि माबायदि मोनो मोख्रा थफसि गाननानै मा मावरा आसुजों फैदों माखौ दुखु मोनो आदै सिख्लाफोरा बिराद गोरा गोरा थायो बिदि खावला रिजां रिजां जालायलायो आदैबो आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर हेपि हलिनि बयनिसिमबो नैबे गोसो गोरबोनिफ्राय एकदम गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय आरो ना जोंनि सालथेनि नैबेनिजों नङा स' बयबो हेपि हलिनि बहाय बबे जायगायाव गेलेखो कमेन्ट खालामलायदो जोंबो दा माने गौराव थांनो ओंखारदों आरो ना माने लोगोफोर फैगासिनो फैबावगोन दा लासैनो दा गौराव लोगो मोनलायहैगोन आरो ना स' भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गाव सेबना हो आरो ना माने हलिनि वान टाइमनि थाखाय आंबो दङ टेरेट बगा हे बगा स' मानायलांदो आरो ना चलो गरी ले जाबो तोके मोर गाव बुझाबो बाके बुझाबो ले जाबो तोके मोर गाव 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 हरे सोल गोरी ले जाबो तोके मोर गाव गाव होदों आरो ना आसलाहाय माने हेपि हलिनि आरो ना रायजोफोर स' बेनो नायलांदो लाइगारबो थांफागोन ना लाइगारखौ बेरायनो लांफानो नागिरदों आरो ना एसे हेलौ गाइस सिनायदों अबे थांदों रामपुर अबे जायगायाव थाबैनो फै बिसोर ओमफ्राय नैबे सेंग्राफोर आरो ना ओमफ्राय सासेबो आंखौ सिनायाखै बिसोरबो आंखौ रावबो सिनाया मिथिबाय सेंग्राफ्रा खोनाया सिथानि फैनो ए बेयाव एसे मोजां खालामलांनांगौ जाबाय दा गुफुं होग्रोबायबो नै आंखौहाय ओमफ्राय दा गुफुं होथ' आरो ना रायजोफोरखौ दा गुफुं होगोन आयाव मदिर मथन सिंगिरि फायले खरिनो फिरि जाय नुसलायबादो जागोन दा र' दा खुगोन ओमफ्राय रायजोफोरनि बे आंनि माखासे फुराना पार्टनारबो दं आरो ना माने बिसोर आंखौ रावबो सिनायाखै आरो ना आंखौथ' रावबो सिनायाखै दाबो माने मास्क सुहैनो थाखाय आरो ना आं एसे मानसि जाग्रोबावदों आरो ना रायजो ओमफ्राय नैबे खुसिंग्राना सोर नैबे बे खुसिंग्राना सोर दोनो आयौ आंखौ सिनायबावदोंसो दानो नङा आयो माथो सालथेबो दं जागोन र' दसे मेंग्रन खालामजोब्बाय न' लाथ'लायदो माबायाव नांथाजोब्बाय नै केमेरायाव खोमनो हाबायलै खोमाया हाबाय गैला जेबो गैला जेबो गैला आरो दा होसियाबावगोन आं मानसिफोर रायजोफोर एकदमबारे मा एसेबां फुनानै आंखौ ओइ बिदि फुनो मानसिखौ एकदम गावखौथ' नायदो हाला दलसो नुबाय मानसिखौ मानसिफ्रा बिराद खम देग्लाय फरिखा गोनांखाय ना मारै जाखोखौनो बुजिनो मोनला आं ना मा होनो आदैमोन दालाय नङा खमथारलै नै मानसिफ्रानो हरैबो प्लाटनजोब आयौ ग्रुप बाय ग्रुप जोबखा गासिबो आरो ना रायजोफोर जोंना मालाय खम दाबो फैयाखै जोंनाबो दंबावोसो आजां गाजांनो मा जानानै एफा फुंलाबायगोन सालदे ओमफ्राय उदैया बोरै बेसे गोजाननि हिन्जाव मोनगोन होनदोंमोनलाय नों उथुमाया आयै जेबो गैखाला हैगोन मानसिया रेफारि दारा बिराद मोजांलै बे गोरोंथार रेफारि दाराव लुग्राफ्राबो दंथारसैलै नै सारलाजोबदोलै आंखौनो नैबेजों डेभेलप जानायब्रा जागोन ना 8 PM डेभेलप जादों जाहैदों हामालै 8थाजों बेखौ मोनानि 8थायाव सोलों सालदे बिराद बेबहार गाज्रि जागोन आदै जागोन नङाबा आंलाय माथो होनबावनो थिग होनबालाय ना जागोन लाइगारखौ दा सिख्लाफोर फुनफैसिगोनलै एकदम सैमाया गोथां जाजोब्बाय नै आंनि सना सिंगारिनि लाइगारा माबानि बे सैमाया सराइबिलनि सासे लोगो हरनाय औ माबा बाला होननाय इउटुब चेनेल दं बेनाबो बाला नार्जारि लाइगारना इउटुब चेनेल दं ना बोरै लाइगारना इउटुब चेनेल गैया ओमफ्राय बेखौ हरग्रा मालिकनिया बाला नार्जारि इउटुब चेनेला बे जाहैबाय सिथानि गोबोरखि मोखां मानसिनि महर मुस्रियानो माथो थांनायनिफ्राय थांसिनबाय गोमानायनिफ्राय गोला लांसिनबाय आं बहा फुदुंबावनांगौ नंगौ दाना दारियाव फुदुंसै बे मोजां नङा दे मोजां नङा आरो आंनि खसाखौ लालायबाय होमबा एसे दाफबलायनोसै जोंहाबो रायजोफोर गावजों गाव दाफबलायनांगौ खोथा गैया बिदिजों जानाय नङा आंखौबो माने थुरुन रामफल बिला फुनदों साला बारा बे फुनदों आंखौहाय थुरुन रामफल बिला गोजि फाटाखौ मोनासै बेबो फुनगोन ना माखोथाय आरो बे सिख्लाफ्रानो हरलाय आंबो एसे फुनो नोंसिनाव हेपि हलिनिनो आं दाबो दाङाखै
आइया एफा एफाल' फुनो ने बिदि नङा फैदो एसे एसे फै जा नानि रबिला थेङाइगाव जा फैदो एसे एसे मोजां गोजोननाय मोनदों सेंग्राफोर आयै आंनि सिमांखौ जाफावबोजोब्बाय बिसोरो आयै गैला गैला लाइगारखौ सेस लेथेर फिथेर खाजोब्बाय लाइगार आयै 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 फंबाय इउटुबार औ फंबाय इउटुबार नों फुनो आंखौहाय दे फंबाय दे बिदि जायो आयो फंबाय बिग बेन हेलौ जाबाय नै इल'ला जासिगोन एन्टारटेनमेन्ट फंबायनि फेमिलिफोर अननानै आंखौबो आंनि आयना बर' इउटुब चेनेलखौ भिजिट खालामहैदो औ साबस्क्राइब खालामना हरदो औ गावस्लाजोबना हर रायजोफोर आरोना ओमफ्राय नायदो जोंना फंबाय आंखौ फुननानै सेथेर मेथेर खालामफैजोब्बाय गावखौथ' सिनायला नोंखौबो फुनसैब्रा फंबाय जै शिब शम्भ भलेनाथ एबार आदै दाउखा लागासिगोन आंखौ Hey bro, big fan ओरैनो जागोन big fan जाबाय दा माबायाव नांबा गेब्लेयालै नोंसोरो फुनजाला ओरै बानायसैलै आखाया आगर बाथि मोनामनाय फै दानि मोनैसै ओइयाव सान्दुं दङ आरो सानै नै आंखौ मोनासां सान्दुं दङ gila curlah kayak bibau hari ini aja lah orang sih nggak pakai cinta aku mau na aku mai kau tinggal ayo kau lewat kau jambah keluar suruh na Chale hamba mudir motor sini pilot sini pilot zai oi ini masih sini boleh hamba gasle nabi muhara ai plato mensilai nama bilai isi ambu nengsi kalau dah kita lah bah gila Kikara. Ayah gila ni. Masih. Yang suka gas like dia. Ayah bicu dah jalan kan be. Nai nak kenar nai kita pun dah le ayah aku tak pun mai sini. Vậy là thông hiệu của cha này này cái gì bị tiêu lên đi hết tiêu lên cũng phải là sao chầu trắng kia này seriously lah ini
카메라 한번 오프나 그냥 이씨. 에페올레 에페올레 아래 자 뽑는 거 보라 아유 내가 샤이샤이씨. 카메라 한번 나 카메라네. 야, 삐삐 올리. 리브. 제스 리터를 비틀 खालामजोबबाय आंखौ आखाइ मोदोम गंसे थैबायलै थैबाय आरो खिटखाटा मासेयाव फुनग्राखौला गैला खिटखाट मानैथो फुनखोनो आंखौ आयै गैला मानैसो फुनग्रोना फुनग्रोदो दानिया आंजों एफा फुनाखै 아, 혼자야. 어떡이야. 릴리 सिबो मोजां बेबहार गैला आरोना आं रायजोफोर नानि देंखो लागायजोबबाय आंखौ फबलाजोबबाय दाबुबाय आरोना जेबो अबस्था गैला नानि देंखो फबजोबबाय आंखौ थैदो मानसिखौनो साखनरा सिनबाय आरो आरो टनि दाफब फैबावबाय आयै गैला खानायना खारलायबायलै बो सानलाला आं दिनैनि दिनखौ बिमाबो फबजोबलायबाय नै गैला कालार फुननाय बे खानायनि दाफबदो बेवहाय फा गोदान दे गोदान देलायना फैदों देलायना आक्रमण देलायना फैदों एसे देलायनांगौ ना माने मा फुनानै फैनांगौ Hari nalikku lagai jadi lagai. Darling lagai tidak. Menglo, pura menglo. Darling jeng. Anu andang fungbai siang eh. Jun hawa nang eh. Menglo. Acha. Siapa? Manam. Nam của bông quậy lá. Ra đừng cũng vâng. Happy only. Cái này ăn gì đây xem. Tin ra rồi phải lấy. Đi lại. Selfie. Ada berapa? Berlaga sana. Camera lại đây nè. Singa berapa? Gila lagi. Gila. Cứ mà chụp vậy, tôi mấy nồi này là mấy nồi này. Kadir Khan lagi. Una no se capila sin no la. Em chu. Ôi, ai bị đây xuống này. Mìnhจะไป मोनबाय बे जिउआव खर' जानो मानसिफ्रा गैला सेकेन्ड लागायदो आं रावबो सिनायला दसेनो फुगारो दसेनो लागायजाफिनो जेबो मुलाम्फायानो गैला Adila no la. आयै अबस्थायानो गैला आङो नायलाय थैदो आयौ ग्रिन गैला आंखौ दे बेयावलै गैलालै दाफबजोब Bersama mana karo Sabar, kada kau sona. Bersama mana Leo
सालिखौनो दासो लोगो मोनदों आङो मिथिबाय आंनि सालिखौनो दासो लोगो मोनदों सालि उब्रायनो दासो दुखुदो मानसिखौ उब्राय सालियाव पुरा सेस सालि सिलाव फुनैनो दे बेयाव जागोन सानै सिख्लाया जा सामा फैदों एसे फुना हरसै एसे फुना हराबा नेमनि आन्था जारौमोन एसे गोसो गोथारै अननानै पन्सास फैसा दौखिना आरि नालिनि बयनिबो आखाइजों फुननांगौ मागो अनलायनाय बर'नि अनलायनाय बिबिन मागो अनलायनाय माबानि ना गामा खालि सिनायाव दिनैनो सिनाया नायजाला बेखायनो देलायनानै फैदो आयौ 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 24 बोसोरनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय नैबेखौ आंखौथ' सिनायला बियो जालाजोबखोरा लोगो मोनदों मास पर्यन्त नोंथाङा दिनै माबायदि मोनदों मोख्रा थफसि गाननानै मा मावरा आसु दुखुजों माखौ दुखु मोनो आदै सिख्लाफोरा बिराद गोरा गोरा थायो बिदि खावला रिजां रिजां जालायलायो आदै बुखोलाय एसे दारिखौल' देखाय आदै गारि गैला लाजियो आदै आदै बेखौनो आदै आदै बा माबायदि मोनदों बरिया बरिया ना कुल दिनै हेपि हलि 2023 ना बाया माबायदि दुखु सोरबा गार्लफ्रेन्ड फैयाखै नामा बा बरिया फैयाखै फैयाखै गार्लफ्रेन्ड फैयाखै गैया बा गैया जोंहा जिर' आदैयालाय दं आंना दङ आदै मानो फुखु नोङो खावलाया जिं जिं जाबाय नै मिन्थिया जिथारसै ओमफ्राय मादैया थांसै ना दा दे बाय बाय दे आदै थांबाय लोगोफ्रा ओमफ्राय नों माबायदि मोनदों आदै हलि गेलेनानै हेपि ओंखामबो मोनजाया बालबो मोनजाया रागासो आंना आदै नोंहा हिनजाव गैजा होनदों नामा हिनजाव गैयालै दुखु नागिरबायबाय मोनाखै हलियाव गैयालै रावबो ओमफ्राय नोंहा सोरखौ सिन्था जादों साले ब्लगाव फैगोन बिदिसो ब्लगाव फैगोन मा होनदों साले आयौ किं बय साले नानि राजा राजा ओरैखाय मा साले ओरैखाय किं फिसार नानि राजा नानि राजा बोरै बथला साले ने बै नामखौ देखाय साले नामा ओइ देरसिना साले ओमफ्राय जों गारनाव फै थांगोन ओरैबो नै ज' मालाय गेलेगासिनो हेपि हलि ओरैबो दं हेपि हलि ओरैबो दं आदै फैगासिनो दंबावो नै ओरै दं आदै नोंथाङा माबायदि मोनदों I'm feeling so happy. Feeling happy holi ना आदै Oh, दिनै फार्स्ट टाइम माने आङो लोगोफोरजों सेलेब्रेसन आं मालाय माथो बुंबावो ना मालायनि जराखौहाय जाय हलियाव खेनसेया रंजाखायो नोंसोरबो रायलायदो एसे गोदै आदैयानि कन्टेस्टला लादों माबे एसे सावरायहरदो माबायदि मोनदों नोंथाङा बा नोंबो गाज्रि जामोनबा नोंना खानायासो लाल जादों हलिया खेनसेल' 12 मासाव 12 खेनसेल' आदै खनसेल' फैयोलै बोसोराव खेबसेल' नालाय ओंखायनो ओरैबायदि इन्टारेस्ट खालामबाय माने सेंग्रा सिख्लाफोरनि हलिया बोसोराव खनसेल' फैखायो बेबायदि सेलेब्रेसन खालामबा बहुत मुभमेन्ट थायोना बहुत माबा थायो फाइनालि आदै आङो माने थांसै आदै ना गाज्रि जामोन बे मा बिकि लाइगार I am go to the home जोङो दा दावलिगुरि हाबलांसिगोन मेलायाव आदै थादो दे बाय बाय दे जों जा गेलेनांगौ गेलेबाय जिखुनु साले दिनै ब्लगखौ बावनो फोजोबसै नामा होनो जायो ज'फेयो माने बोसोराव खनसेल' जाखायो नालाय रायजोफोर जा रंजानांगौ रंजाबाय जा फुनजानांगौ फुनजाबाय गन्थं आरो खिफ्रा नायजाला दाला जाजोब्बाय ट्रेक्टर दालाफोर बायदि स' बेनो आरोना मोजां मोनोबा गाव सिबना हरबानो जाबाय रायजोफोर बाय बाय ट्रा गोदोनाय जय हो